बिखा खामग्लिनाय दुखुनांथाव जाथाय फिसाजोनि न्याय नागिरना बेबायदियै गिबि मन्थ्रिनिसिम जर'खा खावलायनायजों बिखा खामग्लिनाय दुखुथिया बिमानि गाबनाय। उदालगुरिनि कसपारायाव जादों बे संखिखांनाय जाथाय। जावखांना दिहुननाय जादों सासे उन्दै हिन्जावसानि गोथै देहा। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा पुलिस थानानि सिङाव सासे उन्दै हिन्जावसानि थैनाया संखिखांहोदों हादोरसा नाङैनो। दान मोनसेनि उनाव सोराङाव फैदों बुथारनायनि संखिनाय खारिथि। दान मोनसेनि उनावबो पुलिसा गसर रेबैनि अजद, अदेबानि बुथारनायखौ जाब्रथाय होना फांथेनायनि अजद पुलिसनि हेंथायै। थांनाय जुन दाननि 22 खालाराव 8 बोसोरनि खुसि सांमा साइकेल सालायना थांदोंमोन गलायाव। खुसिनि उन थाबायना थांगासिनोमोन 10 बोसोरनि देरसिन बिब'आ। हरखाब मोनसे सोदोब खोनाना खारलांना खुसिनि सेराव सौहैयो बिब'आ। लामानि फारसेथिं साइकेल, गुबुन फारसेथिं गोग्लैना दंमोन खुसि। जाथाय थिलियाव नेनानै दंमोन पापु मुंनि गंसे गामिनिनो सासे सेंग्रा। हिन्जावसाखौ नुनानै गोग्लैबाय होना खारखोमालाङो पापु मुंनि सेंग्राया। दा बे खुसि सांमानि बिब'आ बुंनाय बायदिब्ला जाय सेंग्राखौ नुदोंमोन बे सेंग्राया बे गामिनिनो जेबो मावालासिनो थायो। बे सेंग्राजोंनो बे सौथुलायदों आरो बे सेंग्राया बुंनानै लादों जे बे खुसिनि बिमाखौ बुंनो सासे हिन्जावसा गथ' आंजों सौग्रावदों, आंबो सिनाय मोना होनना बुंदों। नाथाय बे बिमाखौनो बुंफ्लांनायावहाय बिमाया थांना नायहैब्ला नुबायदि बे रावबो नङा, गावनिनो फिसा खुसि सांमासो। बेनि उनावसो जाथाया जाबाय, माने गोबां दावराव दावसि जानो हमबाय। बेनि उनावहाय न'आव लाबोनानै बरनगाव हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो बेयावहाय थैनाय होननानै फोसावनायावहाय बिथांमोना न'सिम लाबोफिनदों। उदालगुरि फाहामसालियाव थैनायखौ फोसावो खुसिखौ। 23 जुनाव खान्थि बायदि फबना दोनो हिन्जावसानि गोथैखौ। 24 जुनाव जाथाय थिलियाव पापुखौ नुसननायनि बाथ्रा बुङो बिब'आ। बेनि उनाव 25 जुनाव हरसिंगा थानायाव बिमा बिफाया गसर होयो। आरो बे समावनो जाथाया गोदान महर लायो। कसपारा गामिनि PTP नेहाथारि बिजेन नाथनि फिसाज्ला पापु पस्टमर्टम आनजाद खालामब्लानो साख्रि दानजागोन होनना हरिसिंगा थानानि असि बिथाङा फिदिंना दैथायहरो दुखुथिया न'खरखौ। সিহঁতে খাৱা বস্তু ল'ব গৈছিল না, মাকে বাগানত গৈছিল, সদায় খাৱা বস্তু অনা আছিল। পিছত ক'লা আৰু আমাৰ আজি খাৱা বস্তু আনিছে না নাই, আজি গাড়ী ৰখা নাই, মই অনা নাই কৈছে মাকে। পিছত আৰু মই এই দোকানত যাম কোৱাৰ কাৰণে মাকেও যাব দিছিবন, একো কোৱা নাইবন বাৰু। পিছত গেল বায়েকে দুইজনে গৈছে আৰু বায়েকে কুকুৰটো চাইছে আৰু দেখা পাইছে কুকুৰ লাৰি থাকিলা। চাইকেলটো 2বাৰ আৱাজ হৈছে বোলে পৰাটো। পিছত একো এই পোৱালিটো আৱাজ নাই আৰু চাইকেল সুত আহে। পিছত যাই এই বায়েকে উঠি আহিব বুলি কৈ ৰখি আছিল বোলে। পিছত এই কিয় উঠি অহা নাই, ময়ে যাই চাম বুলি যাই চাওঁতে মানুহটো এনেকুৱা কৰিখিনি থাকিছে বুলি। এইটো চাইকেলটো বেলেগ, মানুহটো বেলেগ, লগতে থাকিব লাগিছিল আৰু চাইকেল লগত ফুৰিলে মানে। এইটো কোন তাৰিখৰ কেতিয়াৰ ঘটনা এইটো? এইটো 22 তাৰিখৰ। কোন 22 তাৰিখ? জুন মাহৰ। জুন মাহৰ। আজি হ'ল কিমান? 15 তাৰিখ জুলাই। 3 সপ্তাহ। কিয় কাৰণে ইমান দিনৰ পিছত আজি কবৰ পৰা আৰু পুনৰ খুন্দি উঠাব? এইটো আমিও পিছতহে গম পাইছে। এইটো মাজুটো কৈছে, মই যাই চাওঁতে এই এনেকুৱা চাই আছে বোলে ইয়। পিছত খুচি কওঁতে এই কাৰোবাৰ পোৱালি পুৰিছে কৈখিনি দাউৰি আহিছে বোলে আৰু। পিছত আৰু মাকৰ আগতে ক'লা বোলে মোৰ লগত খুন্দা লাগিখিনি কাৰোবাৰ পোৱালি পুৰি আছে বুলি কৈছে। এই কাৰ পোৱালি পুৰিছে বুলি সোধোঁতে নাজানে বোলে। তই কেনেকৈ কিবা কৈছে বোলে, কাৰ লগত হৈছে এনেকুৱা কৈছে বোলে আৰু সিয়। মই ইমান আছামিজটো নাজানো দেই, মোৰ কোৱাটো অলপ ভুল হ'ব পাৰে। হা, কোন আছিল সেইজন ব্যক্তি? এই গাঁৱৰে বাপু নাম কোৱাটো, আচলি নামটো তপন বোলে। नाथाय पापु मुंनि सेंग्रानि हेंथायै दं गान्जा ड्राग्सनि निसायाव गोबां सुबुंखौ गाग्लोबनायनि अजद।
खुसिखौबो पापुआ गंसे टेस्टारजों सुख्लाब सुसियै बुथारनायनि अजद दैखाङो दुखुथिया नखरा। नाथाय बेबायदिनि उनावबो पापु एबा तपन नाथनि हेंथायै पुलिसा राहा लायासै मानो? उन समाव बिजिरसालिनि बिथोन बायदियै जावखांना दिहुननाय जायो हिनजावसानि गोथै देहा। गोथै देहाखौ जावखांनानै दासान्दि तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जायो। दा गिबि मन्थ्रिनि मदद नागिरदों हिनजावसानि बिमाया। पुलिसनि बिफावखौ लानानैबो सिखारदों गोबां सोंथि। मानो पुलिसा खालामाखैमोन पस्टमर्टम आनजाद? हरिसिंगा थानानि बिबानगिरिनि हेंथायै मा राहा लागोन? नखरा गसर होनाय रेबथुमैनि थांखिया मा? आरो बेबायदि सोलिदों नामा आसाम पुलिसा? उदालगुरिनिफ्राय उपेन दैमारनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।